आंनि गारजेन रुंसारि जानाया ओरैबायदि खेथ्रआव रुंसारि जादों। दा गैयैनि फिसामोन नालाय गोबां समावहाय मोनसे जायगायाव हादान लाहैदोंमोन आरो आंनि फिसाया बिराद बल जोयोमोन। जेब्ला आंनि फिसाया बल जोहैयो फिसा सानैखौ लानानै आं न'आव थायो। बल जोग्रा लोगोफोर थाफैयो आंनि फिसायजों लोगोसे। बिसोरखौ जेब्लायबो इन्दि बिफोर थायो होननानै थाङो नासयहैयो। मोनसे जायगा मालगावनिफ्राय लांनानै ओरैबायदि बुदों गुन्थुं खुगा थुसिजोबदों। गुन्थुंजों नैबे खुगाजों थुसिजोबदों औवाजों। ओमफ्राय सासे सावथाल बोराया ना सारनानै खिथाहैबाय बंटी आपनार बुरा तो लई जाया फाने ओइयात मालगाव बहुत मारियासे होननानै। होमब्ला आंनि फिसाया गब्ल'फुनायमोन 1.5 बोसोरनि। आथिङाव खाजाबनानै बेबायदि औवा बुरखायाव दंफांनि सियाराव खानानै ओरैबायदि बुदों मोसौ बायदि बुदों। आं बिमा फिसा इसिनि बेहेरबारियाव गब्र'नानै आं बे जायगायाव थांनानै आं फिसायखौ बामख्रबहैदों। जेला आं बामख्रबो होमब्ला आं बे मानसिया आंनि उसुं गुदिनिनो, खिन्थु आं नामखौ बुङा। ओमफ्राय आं होनबाय आरोखि नोंसोर मा नुनानै बुफैखो? नोंनि फिसाया इन्दिबि लेंहर जोंखौ जमहोयो होनबाय। हाबाब आंनि फिसाया मालाबाबो इन्दिबि नङा, ओरैबायदि खोथा बुंबाय आरोखि। ओमफ्राय आं होनबाय खुनुरुखुम दाना दोखो बुबाय, बिखुंजों ब्लेक हाखावनानै संख्रि सोजोबबाय, ओरैबायदि बुबाय आरोखि। दाना बेखौ खुनुरुखुम आं जोंखौ नुनानै हगार हरबाय। दाबो बै थब्रा डाक्टारा थैयाखै, बिथांनाव आं बिजि थुनो लिंहैबाय। बियो थुवा बेस्रा गिनानै बोरै थुनो इसिबां सिरियास मानसिखौ आं मारै बिजि थुनो? नोङो थां लिंहै, उमुग मानसिखौ नोङो लिंहै, आं बिसिनि पारमिसन मोनबासो बेखौ बिजि थुनो हागोन। खिन्थु आं नामखौ बुंनाय जानोसै। बेफोर अमरा आं जेला आं खुलुमनायनि समान बेखौ बेवहाय नोंसोर बुखाबाय जेब्ला अननानै बेखौ सिकित्सा खालामनानै बिजि थुहोदो आं बेखौ खावलायदों। बेवाया होनदों आरोखि नोंसोर मानो सोंहा हौवा मानसिखौ बेबायदि मावो? बिजि थुहोनांगौ थुहो, जों दं जोंनाव प्रफेसनला, मानो बिदि बुनांगौ नोंसोरो मोसौफोर बायदि होननानै बियो सोंखारिदों। खिन्थु बिनि दारै बिनि जिबना बारग'दोंमोन। आरो नेक्स्ट टाइमाव बै जों गामियाव सानै इन्दिबि सारेन्डार जाफैनाय दंमोन, बिसोरखौ थायो होनना ओरैबायदि नासयबाय। बियो न'आव थानो हायाखिसै, हाग्रायाव थांनानै थाहैनांबाय। जेला हाग्रायाव थांनानै थाहैयो अब्ला आरो बे बेलथिनि मानसिफ्रा गुन्दा दल 3 थांबावबाय आंनि न'आव। आंनि फिसाया इसिनि गब्ल'फुनाय उन्दैया बिराद मोजां औवा सायाव गेलेदों। होमबा बै बालाजाहाराव बिराद गिदिर बल खेला दं, जेराव गेलेहैयो बेयाव देरहाबोयो। दाना बे बल हाइटफोरनो फैसा खांदों आंनि फिसाया रानिखाथायाव। आदा सिरिसनाव ओंखाम जागोन 10-20 थाखा खांदों बिसिनो हाइटफोरनो जाहोनो। बेयाव दाना बे गुन्दाफ्रा आंनि न'आव थांबाय। बे थांनाय लगे नैबे रिलिफ दंमोन, थांनाय लगे बिफाखौ मोनैनि फिसाखौ बिखाया बिराद गोथाव जागोन बे गथ'ना, बिफाखौ मोनैनि बे गथ'नि खावलाय बिखाखौल' जागोन जों, जेबो जाया होनबाय। बामख्रबना लाबाय गथ'खौ। ओमफ्राय आं होनबाय आंनि फिसाखौ बिदि दाखालाम होननानै आंनि बिमा बिफानि न'आ खाथियाव दाबो थैयाखै। बिमा बिफाखौ लिंहरनानै आंनि फिसाखौ बाहोनानै खोला मोखां बिसोरखौ खारहोबाय आं। ओमफ्राय आंखौ लांबाय नों फिसायखौ नागिरनांगौ, आंखौ थुज्रेद लांबाय। ओमफ्राय दाबायदि दैज्लां सम बेसेबांबा गोथौ दैयाव आं नैसिनि गोथौ दैयाव आं हाबबाय। आंनि फिसाया सहैदोंमोनबो, आं खिनो ओंखारदों होनना थगायनानै ब्लड खारदों। आंबो बेखौ खारहोनांगौ आं फम गैया आरोखि। बेयाव बारग'दों आंनि फिसाया खारग'बाय। ओमफ्राय दानिया आंखौ नागिरनो लांबाय। नोंनि फिसाया खिनो थांदों मानो दाबो फैया? एफा गोबाव जाबाय जानोहाय आंबो मिथिला होननानै नों नागिरना हरनांगौ, नङाबा नोंखौबो नों गावनानै गालांगोन जों होनबाय। नागिरहैबाय आंखौ, नागिरहैनानै आंलाय बोरै मोननो, बेहा गिनानै खारखाबाय। दाना आं फैफिनबाय आरो जमै आं नाहरबाय बिसोर बबाव हाबफैयो। आरो मोनायाव थांबावबाय, बथ' थानो हानाय नंला। बे खारबाय, खारनानै हाग्रायाव खारबाय। दाना गामिनि मानसियावबो अनेक 2-3 दं आरोखि। गामिनि मानसिफ्रा ओरैबायदि हाग्रायाव थाबाय। आंनि फिसाया सामफुर मोनब्लानो आर्मि पुलिसा सिगां औवाबारि मोनो, ओरैबायदि। ओइदिनबो न'आव अमा बेदरजों जोगोनार गोमोनजों खबरसेल' जादों। नोंखौ होसोनो फैगौ होनबाय। ओंखामा ओरै बेंजोब्बाय, बेन्थिफोर आर्मिफोर बेंजोब्बाय। आंनि फिसाया ब्लड खारबाय आं ओंखामखौ जोसावनानै। ओमफ्राय गैया, आंनि फिसायखौ मोनैनि आंनि बेवाइखौ नैसिनि गोलाव सिखा लानानै दाननो होसोबाय। बाहायगौ मोजां दैखराव गादलिननानै गोलैदों।
नङाबा मोनखायो बेवाइखौ दाननो खुबैखादोंमोन होसोग्राया गादलेनानै गोलैदों दाबो थैयाखै बै बरदामिनिजों मानसिखौ दासिथुनानै बुंनो हाजोबो आरोखि बिदि जाबाय दाना थानो हायैनि थांबाय जै दिन दाना आंनि फिसायखौ माबायाव लोगो मोनहैबाय ओइ दिन आंखौ जा आर्मि पुलिस लाना आंखौ बुनो थांबाय हिनजावानो जानाय आदार होयो रोगायो हिनजावखौनो बुनांगौ आंखौ दाना नासयहैबाय ओमफ्राय आंथ' थानो हाला हादान लानाय दंमोन आं फिसायजों थाहैफाबाय खुनुरोखोम फिसा सानैखौ लानानै थाहैफाबाय आं एफा फिसाफोरखौ हाग्रायावबो लानो हायाना बिबैजों दोनफैबाय आं समाव आं लायफैयो थाङो नायफैयो थाङो दाना आंनि बिमा बिफाखौबो आर्मिफोर लिरनानै होबाय बिमा बिफायाबो सापर्ट दं होननानैहाय आंनि बिमा बिफाखौ बुहैजोब्बाय आंनि फंबायफोरखौ लांजोब्बाय गामिनि मानसिफ्रा होमबा आंनि फिसाया गावथारखांबाय आंनि फिसायखौ बै डिग्रियाव गावथारदों दासिमबो आंनि फिसायनि पेपार दं फटक दं बिनि नारि मुरि मोनसेबो गैया उदै मोनसेबो गैया खर' मेलेम गजोबनाय बेखौ आं हस्पिटालनिफ्राय आं 5 केजि फुला बायनानै बिनि खर'आव सोनानै आं बेन्डेड होनानै लाबोदों आंनि बेवाया होनदोंमोन नोंनि फिसायनि गोथै सहखौ लांबाबो लाब गैखाला सेवग्लिजोब्बाय मोनामजोब्बाय नों मारै लांबावनो जेब्ला आं फिसायखौ गोथै लायनो नागिरो होमबा बौनि बेटिफ्रा गारि गंसेबो हराखै दुमखिनानै दोनजोबदों बेंटलनिफ्रायसो आं बिहरनानै आं बे गारिखौ लानानै फैदों ओमफ्राय लायबाय गेसाव सानथामजों मोनबोनाय मानसि खाथियाव थानो हाया एन्थला जाजोब्बाय मुरि बायदि एम्फौ होमबा बे मानसिखौ लांनानै मा लाबबाव गालां दिनै आं होनबा आं मोजांबाबो गाज्रिबाबो आंनि फिसाय आंनि न'आव आं फबहैगोन आं लांगोन गोथै जावनो गोथै फबनोबो आंनि फिसायनि लोगोफ्रा सिखाव बायदि खदालनै जावो खारनाङो खदालथाम जावो खारनाङो ओरैबायदि समस्या गोथै बाननोबो ससे बाननो सासे खारदोलाय आरो सासे फानदोलाय बेबायदि जानानै खुनुरोखोम हरनि 5टा ना 6टायाव आंनि सिथ्लायाव आंनि फिसाया सफैदों हरनि 10टा ना 11टायावसो फबनो मोनदों बेखौ ओरैबायदि गेसाव सेवग्लिजोबनाय दासिमबो बिनि फटक मारखौ आं दिन्थिनो हायो जे आंनि फिसायनि सिन सानसे दा जों बिपिएफ सरखारनाव थाङोबा बे एनडिबिसो बेनोमोन फैसा मोननांगौ बिलाय आंखौ बे बासेबना सानथाम सप्तासे आं बासेबनाव थाफैदों 3 लाखनि चेक फैदों होननानै जोंखौ थाबाय होदों मोनदोंमोनबो जोंनि लोगोफ्रा मोनजोबदों बे आनैजों आंजों जों साथामा मोनाखै ओमफ्राय बे डिसिनाव थांबाय जों सिम्बैयाव काजलगावआव डिसि अफिसाव होनबाय नोंसिनो बिसिडिसिनिफ्राय नंगौ जोंनि बिसिडिसिनि मानसि मेम्बार बेबो होननानै मोनसे एप्लिकेसन लिरनानै लाबो होनबासो जों नोंसिनि चेकखौ होनो हागोन नङाबा जों हरनो हाया होननानै बुंनानै दायदों जों बै बासेबनि न'आव जों फिसा फुंनि 5टानिफ्राय साननि 8टा 9टासिम बिनि दरखङाव बेबायदि वालाव जिरायनानै नेदों होमब्लाबो मोनाखै जोंनि चेकआ रिटार्न थांदों सिखोमाजोबदों जोंखौ बिलटिनि मानसि नङा बिसोरो इन्दि बिथार बिसोरो थाखा मोननाङा होननानै डिसि अफिसाव थांबाय जों नोंसिनो इन्दि बि होननानै फैसा होनो मोना होननानै जोंनो एप्लिकेसन होफैदों जोंखौ रायफैदों जों हरा नोंसोर थां गुवाहाटियाव रायलायहै होनबाय गुवाहाटियाव थांबाय जों नोंसिनि समस्याखौ नुनानै जोंनो दुखु नांदों जों हरगौमोन नोंसिनि फैसाया चेकआ दाबो दं जों बोरै होनो नोंसिनाव सरखार दं बै सरखारनि मानसियानो जोंनो हरहोआखै होमबा जों बोरै नोंसिनो होनो जों बिराद दिनैसिम जों बेबायदि अबस्थायाव दं 17 बोसोर जों आं दिनैसो आंनि फिसा सानै खालामदों आंनि फिसाया सासे पिअ फरायबाय सासेया क्लास 10आव सासेया 2 बोसोरल'मोन सासेया 4 बोसोरल'मोन दिनैसिम आं साथा गंसे मोनाखै जों गामिनि मेम्बारनाव साथा बिहैयोब्ला नाम दंजोबखायो नामनि बाहेरा जों साथा हरनो हाया आंनि फिसाजो गिदिरा बिहैयो आया अमा फाननायाव हमनो साथा नांगौ हरना गंसे होनना बियो नोङा हरनो हाया नाम दंखायो बियो जों हरनो हाया होनो डाइरेक्ट खम्बला मोनायाव लाङो मोनायावनो रानो जों मोनफेरा न'आ आंनिफ्राय आंनि फिसाय थैनायनि नाम दंमोननो आंनि फिसाय थैनायखौ दाननानै आंनि नाम बहायनांगौ होननानै गोदानै नाम थिसननांगौ 4,000 नांगौ होमबासो नोंनो न' मोनगोन होननानै 4,000 थाखा लादों दिनैसिमबो न' गैया आरो नै दाखालहाय बोसोरनैसो सिगां बिमा फिसाजो गिदिरखौ आंखौ बिदि दुआराव गसं होबाय नोंसिनि नामा फैखाबाय जास्ट फटकल' नांगौ होननानै फट' खेबनानै लाबोबाय
200 थाखा लानानै फैदों फट' खेबनायनि हाजिरा बे बिसिनि मानसि गैया दिनैसिमबो गैया ओंखायनो जों बे UPP सरखार दानांगौ जों हाग्रामा सरखारखौ बिदाय होनांगौ खामफासारखौ जों बिदाय होनांगौ इसिबां दुर्नीति जोंनि जिबनाव दं दिनैसिम जोंनि सिथ्लायाव मोनसे बुस्थु इथा थरसेबो गारनाय फैयाखै जों मा रोखोम दं अब्ला जों बोरै बे सरखारखौ जों बोरै गनायनो बिसोरो जौनि दापायाव गोजोमग्रा बिसोरो जौ लोंनाय बेदर जानाय गाव गावनि उदैखौ फिसिनायखौ मोजां मोनग्रा बिसोरो हारिखौ अनग्रा मानसि नङा बबे खनाजों हारिया मा नासयजादों बिसोर गोग्रोमफैदों नामा जोंनिसिम दिनैसिम सोरखि फैदों नामा दिनैसिमबो बिसोर जोंनिसिम सफैयाखै नोंनि फिसाया एथ' बोसोर जाबाय बुथारजानानै नोंनो मा नांगौ जों सोरबा इन्डिबिनाव थांनानै जों मालाबा समाव बिहैयो फिसाफोरनि एडमिशन जानांगौ टाइमब्ला नंखाय बुंनानै लाब गैया जोंनो गबिन्द सारनि बै माखासे मानसिफ्रा आंनो होफैयो दाखालनो उरायदों हनै माखासे मादैमोना नुहैदों फैनानै गाव फैयाखैब्लाबो मबाइलजों WhatsAppआव बिहरदों आंनि न'खौ बियो कमप्लिट बानायना होफैदों गोदान सरखार फैयाब्लाबो फैनायजों लोगोसे जों दा अननायखौ मोनबाय